तो लोगोफोर बे भिडिअखौ जोबसिम नायलां आरो साबस्क्राइब खालामना हो अके खोथाना आफानो आंखौ कर'ना जादों होननानै गोजान जानखादों हले हो फैनो हानों बालन्दा आरो आंखौबो मोननो हास्थायखानाङा हो आं बुंदों बेनिफ्राय ओंखारलां अब्ला मानो फैनाय आंनि जिउआव हो मानो जानाय आंनि फैसा हा आरो मानो बायनो होनाय बेफोर गारि न'फोरखौ दा गासिबो लुटिनानै आंखौ कर'ना जादों होनना नांला जाहैबाय हा आं नों नङाबा थांना थानो हायासै मा फोरमान होनो हागोन नों नङा नों आंनिल'खा आरो रावनिबो जानो हाया जों सानैनि गेजेराव सोरबा फैबा मिथिखा थैबाय हांमा जुदि नों आंखौ गारमारोब्ला आंबो गोरलै हगारनाय नङा तुक्रा तुक्रा नोंखौ दानफ्लेजोबगोन आरो मिथिखा हले कर'ना जाहोजोबगोन कर'ना गोदो गोरलैयाव आबै आबौआनो सालाय बिजौआव फुलिद खानाय बे जौखौलाय माब्रै गारनो गोदो गोरलैयाव आबै आबौआनो सालाय बिजौआव फुलिद खानाय बे जौखौलाय माब्रै गारनो हरसे मेगन मोदोम सोरांस्लाब मोनै